गोबां मानसिफ्रा आंखौ मोनसे रिमार्क खालामगासिनो दङ माने आंखौ एनएस फोरनि सोमोन्दै बुंनानै होदों मादों होननानै आरो नोंथांमोना मा मिथिदों आंबो सासे एनएस नि कैंडिडेट मिथिबायना जोङो 2010 निफ्रायनो जों प्राइभेट स्कुलाव फोरोंनाय सा 2010 निफ्राय जों प्राइभेट स्कुलाव दङ मिथिबायना दा जोंनो जाहैबाय मा सुप्रिम कोर्ट हाइ कोर्टआ अलरेडि बारडे होखादों नङा होमबा बारडे होखाबाय एनएस फोरा बिलिरनानै जायफोर इन सार्भिसाव दङ जायफोर 2017 निफ्राय जायफोरनाखि एनएस आ डिक्लेयार जादोंमोन बे समनिफ्राय जायफोरनाखि इन सार्भिस दङ प्राइभेटआनो जा गभर्नमेन्ट जा प्रभिन्सियेलानो जा बिथांमोनानो बिलिर जायखौनो इसु डेटनि खोथा फैयाखै आरोखि दा बेखौनो जोङो माने केस सोलिदों नो डाउट दा आसामाव मोनसे केस सोलिगासिनो दं बे जाबाय मा डकुमेन्टस रिलेक्सननि थाखाय जायफोरनाखि डकुमेन्टसा गैजोबा स' बिथांमोनासो बिथांखौ केस होदों बाहाय जेबो लोब्बा गैया दा बे जाहैबाय मा थांनाय बोसोरावबो एनएस केन्डिडेटफोरखौ होआखै नङा होमबा जोंखौ माने एभयड खालामना गालांबाय बेखौ जों गनायना लादों नाथाय एबारथ' नोङो सुप्रिम कोर्ट हाइ कोर्टनिफ्राय अलरेडि माबा होबाय सुप्रिम कोर्ट हाइ कोर्टनिफ्राय अलरेडि माने बिलिट होननानै बिथांमोना होखाबाय अलरेडि इसु डेटआ मा मिथिबाय नोंथांमोननि मेट्रिकनि हायार सेकेन्डारिनि मार्कशिटफोरनि सार्टिफिकेटफोरनि इसु डेटखौ नायबानो जायो नोंथांमोना मानो नायाखै नोंसोरलाय नायना लागोन आरोना बिनि उनाव नोंथांमोना मा बुङो थारमाने आंबो सासे एनएसनि केन्डिडेट हिसाबै जोंहालाय मोननाङा नामा जोंहा मोन्थाय गैया नामा थ' जोंनि मोन्थायखौ जों बिफाङाव लानांगोन ना जोंनि मोन्थायखौ मोननो थाखायथ' जों बिफाङाव लाथारनांगोन ना आरो जोंथ' मालाबाबो जोङो इनजास्टिस जों बाथ्रा मालाबा बुङाखै जोङो प्रेस मिट होदों जों लिगेल खोथाखौ बुंदों जों सरकारखौ जों होनो हायोबा नोंथांमोना होनायनि आथ'आव होनांगौ होननानै ओमफ्राय नोंथांमोना दिनै मा जादों एनएस फोरजों बोरैबा नोंथांमोननि रायलायनाय स्टाइलफ्रा दा माबा जागासिनो दं नोंथांमोना स' बाथ्राया जाहैबाय मा आंबो सासे एनएसनि केन्डिडेट जानानै आंबो टेट पास जाबाय आंहाबो मोननो लुगैयो न' डाउट आं दा मोननो हागौ गैया खिन्थु काटअफआ मिलायबा मोनगोन बाट थेवब्लाबोथ' जोंखौ सिस्टेमाव सोखाथारनांगोन ना जायनि फलाव DEA अलरेडि एक्सेप्ट खालामबाय बेहाय जेबो प्रब्लेम जायाखिसै नाथाय बिटिसि आवसो माखासे मानसिफ्रा बेखौ प्रब्लेम खालामदों आरो सोरखौ प्रेसार होदों बेखौ जों मिथिया खिन्थु एनआइस हिसाबै मोननांगौ जों बे आरोखि एनआइस हिसाबै जों मोननांगौ बिनि थाखायसो जोंनि मोन्थायखौ जों मोननो थाखाय जों खालामदों दा नोंथांमोना आंनि सायावहाय आंखौ फेमास खालामना होदों मोजांनि बाथ्रा आरो सोरबा नांगौ रिपर्ट खालामनो बे माबाखौ आंनि सेन्टाराव खालामना होबा आपत्ति गैया नोंथांमोना रिपर्ट खालामनानै नोंथांमोना सोर नोंथांमोना मा दं सेन दं मा दं बोरै मोननो हागिसै अनेक खोथा थायो गोरलै नङा खुगाजों बुंनायाव माने गोरलै नाथाय प्रेक्टिकेलि मावनानै माने जेब्लानाखि जों प्रेक्टिकेलि खारगोन नोंथांमोना मिथिगोन दा नोंथांमोना एनआइएसफोरजों सुथुर जानो नागिरदों मा लाब जानो जेनेबा आयेनासो थिनगोन ना जे माने हाइकर्टआ मा थिनदों सुप्रिम कर्टआ मा थिनदों जों बेखौ लानानैसो जों होनबाय थादों जायफोरनाखि इन सार्भिसाव दं जायफोर डकुमेन्टस गैया एनआइएसब्लाबो जों बेखौथ' जों जेबो बुंनो थाङा